बे बुब्लियाव आं दिनै बेखौनो आङो आंनि सिंनिफ्राय बयनिसिमबो मोनसे अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय गोदान बोसोरनि होननानै बैसागो बोसोरनि होननानै बे बैसागो बोथोराव दिनै बैसागोनि मेथाइखौ रायजोफोरनि थाखाय हगारना होनायनि गुबै थांखियानो जाबाय मा आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय आरो लोगोसे जोंनि बर' बिमानि थाखाय माबा मोनसे सुजुना गालांनो थाखाय आङो आंनि थिंनिफ्राय नाजानायखौ आङो रायजोफोरनो फोरमायना होनाय जे आं आंनि बर' बिमानि थाखाय माबा मोनसे गालांनो हागोन नामा बिदि साननानै आं बयबो आंनि सुजुनाय मेथाइ आंनि देंखो होनाय आं रायजोफोरनो दिनै हगारना होबाय। बे मेथाइखौ माबेयावहाय खोनानो मोनगोन रायजोफोरा? बे मेथाइखौ इउटुब चेनेलाव मोनगोन दा इउटुबाव फागुननि दान होननानै फागुन दाननि होननानै नागिरोब्लानो बे इउटुबाव मोनसिगोन दिनैनिफ्राय आरो बे इउटुब चेनेलनि नामा जाबाय आंनि चेनेलनि नामा जाबाय DMC आसाम होननाय मोनसे चेनेल दं। DMC माने डिजिटेल मिडिया एन्ड कमिउनिकेसन आरो बेनि गुबै माबाया फुल फर्मा DMC आसाम होननानै नागिरोब्ला बा फागुन दाननि होननानै नागिरोब्ला इउटुब चेनेलाव मोनसिगोन आरो दिनैनिफ्राय रायजोफोरनि। बे मेथाइआ सिंगेल ना डुएल? बेयो डुएल मेथाइ आंजों लोगोसे आंनि को-आर्टिस्ट दं बिनिता बर' होननाय बेजों बेबो आंजों दंफायो बेखौबो आङो खन होनायसै जोबोद मोजां आर्टिस्ट। बे मेथाइखौ सोर सुजुदों? बे मेथाइखौ आंनो सुजुदों आंनो देंखो होदों आंनो रोजाबदों। दा जों नुनो मोननायाव नोंथाङा हारिमुनि सुबुं नङा अब्लाबो नैबे हारिमु बिथिंखौ गोसो होनानै दिनै मोनसे मेथाइ सुजुबाय नोंथाङा बेनो गिबि आरो बेनो जोबथि जागोन ना इयुनावहायबो बेबायदि सुजुलांनायनि मिजिं दङ? आंनि मिजिङा बेनो आङो बर'नि थाखाय जुदि सुजुनानै गालांनो हायोबा इयुनाव बेबायदिनो थांखि लाना दङ बेनि अनगायैबो अलरेडि दोंब्रै दोंबासो मेथाइ रेडि जानानै दं आं रिलिज होथ'वाखै दासिमबो बेखौ आं दिनै बैसागो बोथोर होननानै बैसागो मेथाइ होननानै गिबिसिन आं रिलिज खालामबाय रायजोफोरनि थाखाय आरो बिदिनो इयुनाव रायजोफोरनि थाखाय मोजां मेथाइ होलांनो नाजागोन रायजोफोरा जुदि मोजाङै अनसायनानै लायोब्ला अब्ला आं बिदिनो मावलांबाय थानो हागोन आरो। नोंथाङा सासे मेथाइ रोजाबगिरि हिसाबै नैबे बैसागोआव बहाबाफोर रायजो राजाफ्रा नोंनि गारांजों मेथाइ रोजाबनो थाखाय हांख्रायोब्ला नोंथाङा थांनो हागोन हाया मा? जुदि रायजोफोरा जुदि हांख्रायोब्ला जोंनि खाथि खाला जिखिनि जायगा दं बा गोजानबाबो अरजाया जोंहा सोरबा जुदि हांख्रायनो लुगैयोब्ला हांख्रायनो हागोन आं थांगोन रोजाबनो थाखाय आंजों लोगोसे आंनि को-आर्टिस्ट बेबो थांगोन लोगोआव सोरबा जुदि हांख्रायनो गोसो जायोब्ला जोङो नाम्बारखौ होना दोनगोन बे नोंथांमोननि हेफाजाबैनो जुदि सोरबा हांख्रायनो लुगैबा हांख्रायजागोन थांगोन आं रोजाबनो थाखाय। मोनसे सोंथि दिनै नोंथाङा गिबियै अडिअ जिथु रिलिज होबाय बे अडिअखौ फैबाय थानाय समाव भिडिअ बा एलबाम खालामनायनि मिजिं दङ नामा? बे प्लेनिं आरो प्रजेक्ट खालामना दोनखानाय दङ बे अडिअनि सायावनो मोनसे भिडिअ खालामनाय जागोन जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै आं थारमाने एसे बिसोरखौ एसे गोसो दुंखांहोनाय आरो थुलुंगा होनाय हिसाबै मोनसे भिडिअ एलबाम खालामनो थाखाय जागजुग खालामगासिनो दङ बे साननैसोनि गेजेरावनो शुटिं जागोन आरो बेबो सेम चेनेलावनो फैफिनगोन DMC आसामावनो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूर'लजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सन'ग्राफि OT थामहिनबा अपारेटिं थियेटार ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि C सेक्शन्स गल ब्लाडार स्टन किडनी स्टन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।